जाहैबाय। Who do the shit that I do? Hello लोगोफोर, नोंथां बयखौबो आंनि एमबि ब्लगावहाय सिगांग्रो बरायनाय थाबाय। आरो दिनैनि ब्लगा जागोन जोङो सरेन्द्रपुरावहाय थांनो नागिरदों। आरो नोंथांमोना ब्लगखौहाय मोजाङै गोसो होनानै स्किप खालामासै नायलांबानो जाबाय। आरो मोजां मोनोबा लाइक, कमेन्ट, शेयार, साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय। ओमफ्राय आरो मोजां मोनथारो, बांसिन मोजां मोनथारोबा लोगोफोर फोसावनानै होबावदो, शेयार खालामना होदो लोगोफोरनो बांसिन बांसिन। जेरावनो मोनो नोंसोर फोसावनानैल' होदो। आरो लोगोफोर, दिनैनि ब्लगखौहाय स्टार्ट खालामबाय। आरो ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ नायलांदोल' गोसो होनानै। Let's go. नै लोगोफोर, हारसिंनो थाबायगासिनो आं। आरो थाबायदों ससे, दा माला मोनहैयो नायसै। दा ससे खोन्थालांबाय थानोसै, नायलांबाय थाबानो जाबाय। लोगोफोर, दा गामिनि लामा मोनबाय। आरो बेफोर गामिनि लामा, ओरै ओरै गामिनि लामा, बे गामिनि लामा मोनबाय। गामिनि लामायाव ससे थाबायनानै आरो ससेयावहाय गारि हमनोसै। गड, सान्दुङा बरियाखा एखेबारे, सान्दुङा गोसा दुंखाबाय। नोंथांमोना दुंस्रोमलायसिगोन दिनै। दाखालिहाय गोजांलायनाया, खुवा खुलायनाया, दिनै एखेबारे सान्दुङा थानो हाला। नै सान्दुङा अ नै ओंखारबाय, साना ओंखारबाय, ए साना ओंखारबाय। बेनो बरिया नुखादों। गाइसमोन, नायलांदो भिडिअखौहाय। दा नोंथांमोननोहाय जाखिनि देखायनो हायो देखायसै। आरो नोंथांमोना भिडिअखौहाय नायलांदो। आरो जाखिनि देखायगोन एसेबाबो नोंथांमोना। भिडिअआ बांद्राय गोलाव जानाय नङा दिनैना, ओरैनो एसेल' जागोन, गुसुं, ओरैनो सर्ट बायदि गोलाव। गोजांबाय, गोजांबाय, थान्दा थान्दा गोजांबायलै गाइस। सान्दुं दुंबाबो गोजांनाया दे दस्रासो, एखेबारे आलदाथार गोजांनाया। मोजां गोजांखायो एखेबारे, थान्दा थान्दा गुसु। गरम बोथोराव जेरैबायदि थान्दा बार नाङो, बेबायदि बार नांनानै गोजांनानै जानाया एखेबारे सुखुजोबो, आलदासो गोजांनाया। नै लोगोफोर, जों दा गारियावहाय दङ। जोङो दा गारियावहाय गाखोबाय, गारियाव दंगासिनो जोङो दा। नै गसाइगाव, दा गसाइगाव थांगासिनो। नै लोगोफोर, जों दा फाग्लाहाट बारबाय। फाग्लाहाट बारनाय, नैबे फाग्लाहाटजों गिदिंना थांबाय जों गसाइगावआवहाय। गसाइगाव बारलांनानै ओरै सरेन्द्रपुरावहाय। दालां मोनबाय, दालां, दालां सरेन्द्रपुर खाथिनि। जों दा मोनफैबाय, दसे उनावहाय देखायसिगोन। जों दा मोनफैबाय। आरो नै लोगोफोर, सबाया बैयावनो जादों, बैयाव सबाय जागासिनो दं, सबाय जागासिनो दं बेवहाय। जायगाया बेयावनो, जों बेयावनो फैदों। आरो जों दा दसे उनावहाय हाबगोन। ओइ बै गेटआ, बैनो गेटआ, बै गेटआनो बेनो। जों दसे उनाव हाबसिगोन, जों दसे थानानै। लोगोफोरजों दा प्रग्रामावहाय हाबनो थांगासिनो दं। आरोना नै गेट मोनबाय, ओमफ्राय जोङो नायलांदों। बिथांनि जानानै सालायलांनो थाखाय आं बे समाव थामथिम जाबाय। दिनै जे बे मर्निं सेसनखौ वार्कशपनि गेजेरजों बेखेवनानै होलांनाय। लोगोफोरजों दा हाबाय प्रग्रामावहाय, हाबाय जों प्रग्रामावहाय। नेक्स्टआव सिनायथि होनो आवगायदों थाबाय। जोंनि सार्केलनि सिङाव थानाय सिन्द्रिजरा मण्डलिनि। नुवालै, सिनाया। बिजिरदो लोगो गोसो होदो, बिनि लिंनायाव। आरो लोगोफोर, जों दा ओंखाम जाखांबाय। ओंखाम जाखांनानै। जोङो बे माबा दैयाव थांनो नागिरदों। मा होनोमोनलाय, मा दै होनोमोनलाय बेखौहाय? भुटाननि दै फैनायखौ जों नायनो नागिरदों। ओमफ्राय नोंथांमोन नायलांदो, देखायलांसै जाखिनि हायो, नायलांदो। आरो थाबायगासिनो। Bad view, bad. भुटाननि दै नायनो थाबायगासिनो। Bad view. दै नायनो। खालि हिन्जावनि लुखुद। हाला थाबायगासिनो जों। ओमफ्राय देखायलांसै जाखिनि हायो। दैया मा स्राय स्रायनो दैया। Bad, bad. स्राय स्राय। मा होनोमोनलाय, भुटाननिफ्राय दै फैनाया माबायदि देखायनो नोंथांमोना नुनो मोनसिगोन थाबनो। जिरि जिरि बोहैलायनाय, स्राय स्राय गोजांस्रिलायनाय दैया मोजां गुसु। खिन्थु गाइसमोन नुनो मोनसिगोन गाइस। गासोन वाव, बिउटिफुल गाइसमोन, स' बिउटिफुल। नायलाय नायलाय नाय दैया अ बिउटिफुल गाइसमोन। ओइ बरिया। मा होनोमोनलाय, सेकेन्ड मोनाबिलि। गाइसमोन, रिउ रिउ नाय, पिकनिक जाहैयो गाइसमोन। सेकेन्ड मोनाबिलि, बे सेकेन्ड मोनाबिलि नाय। बेखाय एखेबारे गला नायदो गाइसमोन। दैयाव दा देखायबावसो नोंसोर नायलांदो आरो। जोबोद डेन्जार गारि जायगाया। स' बिउटिफुल गाइसमोन, नोंथांमोना नायनोबा फैनो हागोन। माने बे भुटाननि दै फैयो आरोखि। हाजोआबो नै खाथियावनो, हाजोआबो गोबां मानसि दं बेवहाय। ओरै बे सब जादों नोंलाय बे मानसिफ्रानो गोबां माने सुट माबा फट' थट' लालायगासिनो दं नै गाइसमोन। नोंथांमोना नायदो, पिकनिक जानोसो बरिया जागोन बे जायगाया गाइसमोन। पिकनिक जानो बरिया मारै जागोन नोंथांमोना नायफै मोजां मोनोबा गाइसमोन। जायगाया बरिया एखेबारे पिकनिक जानो बरियाखा। पिकनिक जानो नायनो गाइसमोन, नायलाय से बरिया जायगाया, रिउ रिउ खासै बरियानो गाइसमोन। वाव वाव वाव, बिउटिफुल बिउटिफुल जायगा बियो। बिराद दैयाबो जिरि जिरि खासै। र' थांगासिनो, देखायलांगासिनो दैया स' बिउटिफुल। दैया सिनायो नामा? दैया दैया रिउ रिउ गाइसमोन। दैया रिउ रिउ। लोगोफोर, दा पिकनिक जानो जायगायासै बरिया। ओमफ्राय नोंथांमोना बेरायफैनो गोसोबा बेरायफैनो हागोन। जोङो सरेन्द्रपारावहाय फैदों आरो। ओमफ्राय नोंथांमोना नायफैनो हागोन, जायगाया बरिया एखेबारे। भिउआबो लाथाव जाया आरो गोगोमखा। पिकनिक जानो अन्थाइ स्रा अन्थाइ दंजोबो मोजांनो, अन्थाइ मोजां मोजांनो गाइसमोन। नोंथांमोना नायदो आरो आं उनजों देखायनो। र' नोंथांमोना नायदो, मोजां अन्थाइ बारि आरोना। दैया एखेबारे अन्थाइ बाला मोजां दंखायो। स' रेव रेव गुवार। खिन्थु दैया दैज्लाङावसो मोजां जायो। दा दै रानबाय, स्राय स्रायसो जाबाय। दा दैया स्राय स्राय जाबाय। मानसिया गोबां दङ नै, नायलाय मानसिया गोबां दं गाइसमोन। नोंथांमोननो आं भिउखौ दिन्थिनो, भिउखौ गोजौनिफ्राय माबायदि नुयो। आरो आं गोजौ दंना नै लोगोफोर, बरिया नुखायो नै गोजौनिफ्राय, एखेबारे गोजौनिफ्राय नै बरिया नुयो। मोजां दुगैदों मानसिफ्रा गोबांनो, गोबां दुगैगासिनो दं। बे अन्थाइ नुनायफ्रा देनां दैज्लांबाथाय खोबजोबगोन बे दैया, मोजां माबागोन ना। लोगोफोर, दा जों थानो जायगायावनो थाबाय थानोसो लुबैबाय आरो। बाराबो स्रो स्रो मोजां नाङोना, थान्दा एखेबारे सै थान्दा फ्रेस बार नाङो। थोस जायगाया बरिया नै नै गोबां दुगैगासिनो दं मानसिफ्रा नै। दैया बरिया आरो बै नुग्रोनाया गोथां बावसो गासिमोन, गोथां बावसो। आरो आं दिन्थिबावनो र' नोंथांमोननो, सोरबा सोरबा दुगैनाय लोगोफोर दुगैनाय दंना, थांनि र' दा दिन्थिलांबाय थायो र'। नै गाइसमोन, गोबां दुगैगासिनो दं, गोबां दुगैगासिनो दं। बै दैया गोथां बावसो आरो मोनसेया बै दैया गोथांसो नैबे बै गोथां बे दैया बे जायगायाव गोथौनो दैया। मानसिया मारै बोरैबा जायोनो, मानसिया एखेबारे दुगैथाव जायानो, गिथावना रिक्स। बेखौ नावजोंसो बारग'नांगौनो आरो। ओमफ्राय नै गाइसमोन, ओमफ्राय नै बस्था होदों। बे बस्थाया दै हा खुखायनि होदों आरोना, सेफ लाखिनाय बियो। बेयाव बस्थायाव हा जाबना होबाय, फिन होबाय, बेवहाय फिनसिन होबाय। आरो बे आंनि दा मबाइला आंना मबाइलनि केमेराया मोजां नङाना। बेनिखायसो आरो मोजां नुवाखै। आरो बेवहाय ओइसडि केमेराफोर दंबावो सोरनावबा ग'प्रजोंबाथ' आयु थामाम लाजाखालामोन। बिनि नायनायनि माखौहाय नायनाया नायख'नो हानाय नंलामोन आरोना एखेबारे सै बरिया। भुटाननिफ्राय फैनाय दै दालायबो दंबावोसो नै ओरै दैया ओरैजोंहाय मोनसे आलदा, ओरैजों मोनसे आलदा, आलदा आलदा ओरैजों फैनाय दंबावोसो। आरो ओमफ्राय ओइ सहैबाय बेसेबांबा गोजान एखेबारे पिकनिक जानो। थोदस फसायबाय आं जायगाखौ, फसायबाय पिकनिक जानो। ओमफ्राय जायगाया सै बरिया, अन्थाइ दंजोबो, मोजां अन्थाइ दं। ओमफ्राय आरो बे दैया देरबावबा बरियासिन जाबावगोन दैज्लाङाव देरोबा। आरो बैयावहाय हाजो दं आरो भुटाननि हाजो ना मा मोजां मोनथिया। बै हाजो नुहुरो रोमै रोमै, बै हाजोआ भुटाननि जानांगौ आंनिबा, भुटाननियानो खोमा बे हाजो, बै हाजो। वाह। दा आङो नैबे दैखौहाय मोनथियाखैमोन ना, आरो भुटाननि दै सोमबाय थादों, भुटाननिफ्राय फैनाय आरो फैनायालाय। ओमफ्राय बे दैया बिनि दैनि नामा संकस दै आरो संकस दै। नोंथांमोना आं दिन्थिबावनि आरो खनसे लास्टबाव। संकस दैया बेनो आरोना, संकस दै बेनो। बरिया अन्थाइ बारि एखेबारे बरिया। वाव गाइस, भिउ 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 सब बरिया बरिया गाइसमोन। एसे गोथौ आरोना, हनै बारगासिनो दं, बांद्राय गोथौ नङा। ओमफ्राय बैयावसो गोथौआ मोजां खिन्थु। ओमफ्राय बेवहाय थौलिसो बेवहाय बारदों बेलाय नै। दा नै बे दै गाहायाव फैबाय आरोना, आखाइ सुनायनि माबायदि दैया गुसुथार मोजांनो एखेबारे गाहायाव फैबाय आरो नैलाय दैया, नैलाय गाहायाव फैबाय दैया, नैलाय नै दैया नैलाय गाहायाव फैबाय नै नैलाय दै। नों गाइसमोन आखाइ सुनायनि माबायदि फार्स्ट टाइम। वाव गाइसमोन दैया बरफ बायदि नै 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 आयु नै नंगौ नै नै दैया बरफ बायदि, नाथाय थगायाखै। नायफै नोंसोरो नोंहा सानदों मा एखेबारे दैया गुसु मोजां गुसुथार एखेबारे। गरम बोथोरावहाय माबायदि जायो मिथिया आरोना, ओमफ्राय गरम बोथोराव खाथि खालाना मिथिगोन माबायदि। ओमफ्राय गोजां बोथोरावथ' नै गुसुथार, आंनिबाथ' नैबे गुसुयैनो थाबाय थायो जानांगौ आरो बे दैया अन्थाइनि ना मोजांनो। आरो दैया बैजोंहाय गोथौबोना, ओमफ्राय अन्थाइ गोजा, अन्थाइ दैयावहाय गुसु जायो, अन्थाइनियावहाय दैया साफा जायो, ओमफ्राय मोजां दै स्रां जायो। ज' लोगोफोर नायलांदो। गोबाव थाजानाय नंला जायगायाव एखेबारे सान्दुंआ दुंसिनजोब्बाय, गस्लाखौथ' खुनानै दोनदोंसो माबाखौ जेकेटखौहाय एखेबारे बारा मोजां बारो स्रो स्रो, थाजानाय नङा बांद्राय गोबावहाय। बांद्राय थाबा बेवहाय मिलि माबा बेमार माबासो सोमजिलाबायनो हागौ आरो, ओंखायनो थांनांसिगोन खारसै लोगोफोर। एखेबारे दसे उनाव सबानो फांसनखौबो दिन्थिहैबावसै नोंथांमोना नायलांबावदो। Let's go. होदे होदे। 1, 2, 3, laga. नाङैया नाङैया दे होनायलाय। 1, 2, 3, laga. 1, 2, 3. जाहैबाय जों फैबाय आरोना, दैनिफ्राय फैबाय, जोङो सबायाव थांफिनसिगोन कनफारेन्सआवहाय। नोंसोर नायलांदो, हाबहैनो नागिरबाय जों। जायगाया मोजां बथिबाजोब्बाय गाइसमोन, जायगाया बथिबाजोब्बाय, दसे हाबहैसिगोन आरो। 230 नाम्बार जोहान्नेस जायगायानो थोलायबावासै लोगोफोर, दामनो हागोन स्केल। जायगा थोलायबावासै, एखदम मोजां जाबाय जायगाया। दिनै भिडिअखौहाय एसेयावनो फोजोबसिगोन आरो जोङो दा थांसिगोन न'आवहाय, थांनायखौ दा लाबाय थानांला। आङो भिडिअखौ एसेयावनो फोजोबसिगोन। गुड नाइट लोगोफोर, नेक्स्ट भिडिअ लोगो मोनगोन। टाटा, बाय बाय, गुड नाइट।